मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव सानै जोंनि बर' सुबुङा पद्मश्री बान्था मोननो हाबाय। हाय गाइस, खुलुमबाय। नोंथांमोना नायदों EM-MCLA चेनेल। बेकग्राउन्डआव दङ नोंथांमोना नुनो मोनदों, बे जाबाय MCLA बिल्डिं आरो बै बे ग्रे कालाराव नुदों नोंथांमोना, बे जाबाय EM नि बिल्डिं। मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव 4 बोसोरनि गेजेराव जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय EM आरो MCLA जाय बिबान मोनना थानाय बिथांमोनहा मोजां क्वार्टार थानो थाखाय मोनाखैमोन 17 बोसोरनि गेजेराव। मानगोनां हाग्रामा मौलारि सार बिथांखौ सासे पेलार लिडार होननानै मानि थाखाय बुंनो गोनां जादों, बेफोरबो माखासे एग्जाम्पल। दा आं बेखौ रिजायनानै आं कम्पेरिजन खालामनानै बाथ्रा बुंनो थाङाखै, नाथाय मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जाय सोद्रोमाया हारिनि थाखाय जौगानायाव मदद होदों, जाय सोद्रोमाया माखासे मा होनदों डिपार्टमेन्टखौ सालायनानै खना खनला जे गामि गामि जौगासार होनायाव खामानि होदों, बिथांमोनानो जुदि सुख सान्थि थानानै खामानिखौ मावनो थाखाय क्वार्टार मोनाब्ला बोरै जानो। स' बेखौ साननानै सिन्था भाबना खालामनानै EM आरो MCLA नि थाखाय थाग्रा क्वार्टार बानायनानै होदों। बे जाबाय रिजाल्ट। गुफुर कालारा MCLA नि आरो ग्रे कालारा EM नि। बेयावहाय गासै 30 MCLA फोर थागोन होनना बुंदों, माने 30 MCLA सोद्रोमाफोरनि थाखाय क्वार्टार दं आरो बेवहाय। आरो बै बे ग्रे कालार EM फोरनियावहाय 20था EM नि थाखाय जायगा दंदों आरो लोगोसे नोंहा बेवहाय बिसोर थानायफोरनि एक्सारसाइसफोरनि रुम थानो हागौ, अफिसफोर आरो वार्कारफोरनि रुम। बे दायो कमप्लिटलि जाबोहांगासिनो दं, कमप्लिटलि जासिगोन। बिथिं दै बाथरुम दं, ओरै बिफां लाइफां गायनाय स्टार्ट खालामजोब्बायानो। 28 थारिखआव अपेनिं जागोन होनना बुंदों मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा बे जायगासिम सफैनानै बेखेवफैगोन होननानै बे बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय, बे साखाथि बिखाथियाव थानाय गामि ओनसोलफ्राबो गोबां मुलाम्फा जासिगोन, नङा होमबा? दा EM आरो MCLA बिथांमोना जुदि बेयाव थायोब्ला अब्ला बिथांमोना कर्स खालामनो जायगा नांगोन। दा बेवहाय जे गामि ओनसोलाव बर'फोर जायफोर संसार जादों, बिथांमोना दखान फिसा फिसा खालामनानै बिथांमोना माखासे मार्केट खालामनो हासिगोन आरो बेयाव थानाय माखासे अफिसारानो होन, माखासे वार्कार्सफ्रानो होन, EM आरो MCLA फोरनि थाखाय बिथांमोना जाय संनाय खावनाय खालामग्रा, बेखौ बै जायगानिफ्राय कर्स खालामनानै होफैनो हासिगोन। इसिबां क'क्राझारसिम थांगुलायनो गोनांथि जानाय नङा आरो, माने बिजनेस खालामनो बेयाव गोबां बेनिफिट दं जायगा। बे गामिनि रायजो राजाफ्राबो बेबायदि मार्केटिं खालामनानै गावनि लाइफखौ, माने लाइभलिहुड लाइफखौ जौगाहोनो हासिगोन बिजनेस खालामनानै। आरो लोगोसे लामाफ्राबो बिराद मोजां जासिगोन। बे बावखुंग्रिजों थांनाय लामा, हाजो सेरथार एकदमबारे बिराद मोजां आरो सिनारियाबो गोबां मोजां। बिनि खाथियावनो क'क्राझार इउनिभारसिटि जासिगोन आरो बै जेराव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। माने दा एसे गोबावजों जाबाय बेखौ एनाउन्स होनाया, जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा, आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा, जे क'क्राझार कलेजखौ थाबैनो मा होनदों आपग्रेड खालामनानै क'क्राझार इउनिभारसिटि बानायनो होनना बुंनाया। स' बेबायदि आरोना। स' आं नोंथांनि सायाव खोन्थानि जायगाखौ एसे मोजां आरोबाव गोबां मोजां डिजाइन बानायदों, गोबां बिउटिफुल आरो गोबां माखासे खाथिनि गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै नायफैदों बेवहाय। ओइथिं आइजो माहारिफोरबो दङ, नोंथां नुनो मोनगोन। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों, 4 बोसोरनि गेजेरावनो मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव सानै जोंनि बर' सुबुङा पद्मश्री बान्था मोननो हाबाय। नेशनेल सिभिलियान एवार्डखौ मोननो हादों आरोना। बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो बे मोनसे रायजो राजाफ्रा बिजिरना लानांगौनि गोनांथि आरोना। सोरनि सरकार दैदेननाय समाव माबायदि एसेबां जौगासारदों आरो जों एसेबां प्रमिनेन्ट जानो हादों आरो एसेबां जों गावनि हारिखौ सिनायथि होनो हादों। 21था GI टेग जोंनि बर' हारिनि नेरसोन, जोंनि बर' हारिनि प्रडाक्टफोरखौ राइट्स खालामना लानो हादों। बर' दख'ना, गामसा, आर'नाइ, बेजों लानानै गोबां बेसाद, जेरै हमना ला नोङो खाम, जथा, सिफुं, बेफोरबायदि गोबां आं बुंजोबलायला आरोना। स' बेफोर बेसादफोरखौ जोङो गावनि होननानै बेखौ जोङो रैखाथि होनो हादों, गभमेन्टनि दारै GI टेग खालामना लानो हादों। स' बेफोर बुस्थुफ्रा गोबां गोनांथार आरो बे बुस्थुफोरखौ, बे खामानिफोरखौ मानगोनां प्रमोद बर' सार बिथाङा मावदों। स' बेफोरो जोंनि जाथिनि मोनसे मा होनदों नेरसोन, आरो बे नेरसोनखौ जोंहा रैखाथि होनांगौआ जोंनि दायित्व। आरो बे खामानिखौ मानगोनां प्रमोद बर' सारा गावनि जि मासि बेखौ लाखांनायनि उनावहाय बे दायित्वखौ बिथाङा मा होनदों पालन खालामदों। आरो बिनिखायनो जों दिनै GI टेगखौ मोननो हादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि फरायसाफोरनि थाखाय केरियार दानो थाखाय खाबु होदों।
जोंनि फरायसाफोरनि थाखाय मा होनदों बिथांमोना IAS IPS जायफोर जानो लुबैदों बिथांमोननि थाखाय बड'फा इउएन सुपार 50 मिशन बायदि बानायनानै होदों जोंनि मा होनदों आइजो माहारिफोरनो आइजो माहारि फालांगिरिफोरनि थाखायबो ट्रेक्टर बायदिसिना होदों आइजो माहारिफोरनो एनजिअ हिसाबै बिथांमोननो 75,000 रां होनो नाजादों नाथाय बिथांमोननो इनस्टलमेन्ट वाइसै 25,000 खरि होगासिनो दं आरो बिनि गेजेराव आइजो माहारि जायफोर फालांगि मावदों बिथांमोननोबो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों बेबायदिनो फरायसाफोरनि थाखाय माखासे फरायसुलिफोरनि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों रांखावरि एसिस्टेन्स होदों खायसे मोनजोबदों मोनजोबाखै जानो हागौ सबनोबोथ' गासिनोबोथ' होजोबनो हायाना नङा होमबा जि होदों गोबां सुबुंनोनो होदों आरो लोगोसे मा होनदों आइ अनसाय बिथांखि जे जायफोर गोरबोआव थानाय बिथांमोनहा गावनि गथ'खौ मोजाङै फेदेरनो थाखाय सिमां नुयो नाथाय माखासे गोरिब अबस्थानि थाखाय जानाय लोंहोनायफोरखौ मोजाङै फ्रुटफुलि होनो हाया जायनि जाहोनाव माखासे मा होनदों जि मा होनो बेखौ IQ बारायनांगौ जे IQ बारायहोनानै जोनोम होनाय बेबायदि माखासे मोनसे जाग्रा बेसादफोर मोजां मोनजायोब्ला गथ'फ्रा मोजां जोनोम जायो होननानै बेखौ बुङोना डक्टरफ्रा स' बे बेसादफोरखौ मोनजाथों होननानै माखासे मा होनदों फाइनान्सियेल एसिस्टेन्सबो होदों होननानै बे बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोबां बिथिङाव मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा खामानिखौ मावदों सोर बुंखो मावाखै होननानै 3,37,000निबो बारा न'खर मा होनदों PMAY न' मा होनदों स्किमनि दारै न' होदों गामियारि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो संसार जानाय सोद्रोमाफोरनो 30,000 सोल' ना मा होननाय खोनादों जे मा होनो सरि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समाव बेबायदि मा होनदों न'खौ बानायना होदों होननानै मिथिनो मोनदों आरो 30,000 सोल' नाथाय 4 बोसोरनि गेजेरावनो 3,30,000नि बारा जोंनि मा होनदों बर' हारिनिल' नङा बारु बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो मा होनदों बे न'खौ होदों आरो सरखारनि न'खौ दा दिनै 17 बोसोराव EM आरो MCLA थाग्रा क्वार्टार गैया नाथाय प्रमद बर' सार बिथाङा 4 बोसोरनि गेजेराव बानायना होबाय आरो 4 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बर' हारिनिफ्राय सानै सोद्रोमाया नेशनेल सिभिलियन एवार्ड मोननो हाबाय बेनो जाबाय पद्मश्री आरो गोबां बाथ्रा दंबावो आरो आं बेखौ बे बाथ्राखौ एसे बे नैबेयाव बुंनानै दोनथ'बाय गोबां बाथ्रा बुंनो गोनां दंबावो आरो बेखौ बुंगासिनो थागोन आङो आरो फैबावगासिनो दङ थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय बे हरिनागुरि जायगायावहाय बेबायदि मोजां बिल्डिं EM आरो MCLA नि थाखाय बानायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आरो जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि थेंक इउ